वाह। Hero hero. Hero. Hello लोगोफोर, खुलुमबाय। Welcome to back my YouTube channel. आंनि बेराय माइ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे दिनै बरायहरलायबाय। दा दिनैनि ब्लगा जागोन, माने जेरावबो थाङा, दिनै बेयावनो खालामनाय जागोन न'आवनो। दा गगाबो मोनदों, भइसआ थिग नङा। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला दा आं देखायलांबाय थानोसै जोंनि न' गोदानखौ। एक्सुवेलि न'खौ देखायथ'नो बादोंमोन, उनावसो देखायनो सानदोंमोन। दिनैहाय एसे देखायनोसै। फार्स्ट टाइम दिनैसो बे न'नि ब्लग्सखौ लाबोनो नागिरदों। दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि नुदों। दा खिथु साइड, बेक साइडनिफ्राय देखायग्रोनोसै। माने फिनिसिं लागायजोब्बाय, बिदि साजाया नर्मालानो बेबायदि खालामदों। दा बेक साइड जाहैबाय बियो, नायबानो जाबाय। बेबायदि आरोखि फिनिसिं कमप्लिट जाबाय। माखासे दंबावो, नैबायदि लुदों। सिंनिखौ एसे देखायसै, बखिनो नाङा दै, खिन्थु होनखानाय जाबाय, बखिलाबायनो नाङा। दा सिगां साइडनिखौबो एसे देखायसै। दा फ्रन्ट साइडआव नै बेबायदि जाबाय आरो। दा फ्रन्ट साइडआव नै बिदि, माने थिंखौ नै बिदि होदों आरो, थिङा नै बिदि। बिदिनो गाखोग्रा दरखं दरखं होदों नैजों बिदि। बेनि सिङाव हाबनायसै। दा नै बेबायदि अन्थाइ गारजोबना दं आरो, बेयाव बेबायदि अन्थाइ गारजोबना दं। बिथियाव रुम मोननैल', नैबायदि फिनिसिं होजोब्बाय सिङाव। बेबायदि मिनिथावथावा बेल'नो, नैबेजों दुइ फाला जादों खोरखिया, ओमफ्राय नैबेजों फ्रन्ट साइडजों थिन जादों आरो। 1 2 3, माने सिगांजोंल' नालाय, माने दुर्गामुथि स्टाइल आरोखि। थारमाने नै बेबायदि माबाबाय, फेनलाजोब्बाय आरो। दा मोनसे बिदि फेनलाजोब्बाय, नैबावो सलिं सलिं खाम सोलिगासिनो। मोजां जागोन ना जायाथाय। बेयाव गाग्रा होगोन आरो, नै बिदि नर्माल सिम्पोलैनो होगोन, बारा बेवहाय गुदु गादा खालामा, नर्माल सिम्पोलैनो गाग्रा होनोसै आरो। बेयाव नर्माल सिम्पोल आरोखि बेयो। दिनैहाय फार्स्ट टाइम दै ब्लगा आंना। बे न' बानायजेननायनिफ्राय लानानै आं मोनसे बानायाखैमोन, बानायनो सानदोंमोन, खिन्थु इन्टारेस्ट मोनाखै आरो, माने गोसो जायाखै मानोबा बानायनो। दा 50%बो होनजोबजाया, 50% माने दा बेयाव खालार थालार फुननांगौ मानांगौ अनेक खामानि दंबावो, बेखौ होथ'वाखै दाबो। खोरखि बे कয়েक दिननि उनाव फैनो हासिगौ आरोखि। नैबे माबानि मिस्ट्रिया आजां गाजां दाम लाखायो, बेनिखौथ' मिथिखागौ बयबो। बेबायदि आरोखि जिनिसा, आरो प्रेक्टिकेलनि बायदिसो जालायलांबायलै जिनिसा हांग्रा। बेजों मोनो थारमाने मोन। दा माबाया नै बिदि मोनथामा, नै बिदि मोनथामा, बिदि मोनथामा सिगांजोंल' होदों आरो सिगां, ओमफ्राय हरै मोननै दङ खिथुजों। माने रुम मोनसेयाव मोननै, रुम मोनसेयाव मोनसेल' गोलैबाय आरो। बेयो बे बाद बाखि मोननैल' आरोखि, बे गासिबो मोननैल' जादों। बेखौ खालार होबासो मोजां नुगोन आरो खालार होबासो साइस नुगोन, माबायदि होनाय जायो, मा खालारखौ होनाय जायो, उनावहाय नायनायसै। बेनोसैमोन आरो आंनि दिनैनि भिडिअ बानायनांगौआ।